24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंखबजाक शरद चौधुरीनि सिमी लबनिया हाई सेकेन्डारि स्कुल जरा लाइथांनाय तालनै सकां लाहार स्नामजाकमानि फिया बेलाइनो हामिया खलाई स्नामजाकाहिनै नुगै खा खामजाक एमएलए रंजित देबबर्मा लाहार स्नामफुरु लाहार किनारो ड्रेन स्नामजाकना तंगमाबो स्नामजाकलिया आबनो तुयै थांगै नाइखा तै बिनि खा दुमानि कक्लबो शाखा एमएलए रंजित देबबर्मा आबनि यागुलो बाइजाल बारियो आउटपोस्ट तंगमानो थाना स्नामजाकसिनाय शरद चौधुरी सीआरपीएफ कैम्प कचाम्बो आबनो अशालो बेराय नाइक्लाई नाइखा एमएलए रंजित देबबर्मा जों तिनि किछुदिन आगे लामा शरद चौधुरी तो लबनिया चौधुरी पर हाई स्कुल जे लामा रिपेयरिंग खाइजाका आलामा नाइखा जेता खाइना तंगमानि अब साइट जे ड्रेन रक खाइना तंगमानि अब खाइजागलिया एवं किछु किछु जेता पिसरिमानि 2 मास कायाखौ वाते सिजन तो अनेक हाकसल टंखौ ताबनो काक्सै थांबायखा सेम निनो अर दै हासिं स्कुल नि हयते अमत आजारी अजे लामा अमय को ताम नायना दि मो वाते वाखैनो लामा दै थाइबिने मंको जायगा म ड्रेन खाइजाखा म खाइनानि कक टंगो एका अब तिनि अरनि लोकेल नि बर रक सामानि यागुलो फाइने फिका एकाय सिं मुखा पाब्लिक आमचानि लोकरक जेता सामानि अब कुबैकक सत्यक एवं ड्रेन गरै जे लामानो मेरामत खाइजाका अब 6 मास न टिकिया ड्रेन गोबां जायगा खाइदने तंफाना खाइलिया कन्ट्राक्टर थांबायखा बाय सुद्रां अमनि व्यापार खाना न जोंनिया फ्रिदमनाय अमनो सै जानक जांनाय जे अर कास खाइमाने अममतम तिनखा जे ड्रेन खाइ जायगा 2 मास काय सं सिकां अरनि जे रिपेन खाना काछि थांबायखा एका पाथरक मुजामाने अमरनो जों बावनो थांनि उरामति साजांनाय या खा खलायो अमनो पैसा जेखने नष्ट दंमानि एवं ड्रेन जे खुरजायगा अम खुरना नंथुन पाब्लिक नि दाबि एवं आनि निजेबो रामचंद्रघाट नेमेलंगा आनि दाबि दङ अ लामा वातिनि मलबो काहाम चलिथुन लुकुरा काहाम थांमानथुन अबसों नाय अबनि बागिनो कष्ट खायो अ लामारनो जों साल कलक मा नि परेवा अमनो रिपेयरिंग खाइबि बेखा काक मुकाक दंमानि बेगा काय खा खलायो अमनो दातारिनो एक्सनो थांगानो एजुकेटिव इन्जिनियर आं खा खलायो बरक मनो काहाम खलायनानै Bureau Report, Khumpoy।